खुलुमबाय आंनिनो मानगोनां मिथिस ब्लग चेनेलावहाय फैनानै भिडिअ नायै नोंथांमोनखौहाय गासैखौबो खुलुमबाय आरो गासैखौबो बरायबाय आरो दानिया खौ नायनायनि सिगां गासैखौबो एडभान्स हेपि बैसागु आरो नैबे हाजोआवहाय फैनाय समावहाय मोजाङै खेल लाना फै आरो जाहाथे नोंथाङा फैनाय समावहाय जाब्रबथाय जाया सिगां थांनाय बोसोरावहाय जाब्रबथाय जानायलाय आरो बाहाय सासे फंबायनि गोदोनाया जदों बेखौ नोजोर बोनानै आङो बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैयोब्ला नोंथाङा जाहाथे मोजाङै फैयो आरो थांनाय समावबो जाहाथे लोङै जायै न' फारसे मोजाङै खेल लाना थाङो स' दानिया फैदो मोनसे सोदोब बाहायनो सानदों बा मोनसे खौरां आं फोसावनो सानदों दा बे फंबायखौ नुबायना बे फंबायनि नैबेखौ नाय बियो मा खामि हारा ना बे खामि हारा बायदोंना बे खामि हाराया जाबाय बायनाय आरो बे खामि हारायावहाय माबा राबार सिस्टेम मोनसे लहा लगायनाय बियो हारसिङैनो अट'मेटिकलि मोदोम जालाङो स' ओमफ्राय नेक्स्टआवहाय नैबे सेवनाया नैबे गुदुङा ओमफ्राय नैबे गाराया बेबो सेवै जाबाय दासिमबो हामाखै गाराया ओमफ्राय बे फंबायनि जाखिनि आङो मदद होदों बे फंबायखौहाय बे फंबायना नैबे दानाव मोननांगौमोन आंनि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय बे फंबाया मोननांगौ समावहाय मोनासै बाट मानो होनोब्ला इन्डिकेट एप्लाइ खालामदोंमोन आङो इन्डिकेट एप्लाइ खालामनानै बै इन्डिकेट एप्लाइ खालामनाय फर्मखौहाय जे अफिसाव साबमिट होनांगौ बेखौ आङो सानाखैमोन आं सानदोंमोन मा इन्डिकेट एप्लाइ खालामखानायखाय बिसोरो कम्पिउटारानो अनलाइनावहाय टाइप खालामबानो बियो फैगोन आं बे सानदोंमोन आरोखि ना नाथाय गोरोन्थिया आंनि जादों बे फंबाया बे मासावनो मोननांगौमोन स' आरो थांबावगासिनो दङ नैबे फंबायनि बैसोआबो इसेबां गैया बिदिनो 16 बा 17 इयार्ससो जागोन बिमाया गोसोआव गाबखांनाय फैदों आरो गोसोआव ओरैबायदि दुखु मोनसे नुखादों जानांगौ भिडिअ'आवहाय ओरैबायदि दुखु बेसारा उन्दैनिफ्रायनो फिसाखौ खाङै खांबोबाय दा देरनानैसो धुप गोमालाङोब्ला दा आरो बिनि केसखौहाय दा न'खरनि मानसिया गेलेनो होना बा गेलेनो राजि जागोन ना जाया जुदि राजि जायोबा गेलेना होनोसै आरो राजि जायाबाथ' बहा आरो फैगासिनो दङ नैबे बाबुनि बेखौहाय माखासे जोंनि मानगोनां इउटुबार बिथांमोना न'आव थांनानै बा हांखो जानायलाय न'आव थांनानै बे बिथांनि एसे भिडिअ क्लिप लाना बिथांमोना पाब्लिकनिफ्राय डनेट बिदों बा डनेटखौहाय जों खालायबाबो भिडिअखौ नुनानै डनेट खालामनायखौ नुनानै बा जों पाब्लिकबाबो सानदों एसे अनसुंथाइ हरदों ओरैबायदि गोजोननाय थादों आंनिसिमबो बा आंनिफ्रायबो जाहाथे जोङो बा सोरबा इउटुबारासो थांनानै देखायनाय जायो जों पाब्लिकनिहाय अब्लासो बिसोर भिडिअखौ लानानै देखायब्लासो जों पाब्लिकफ्रा नुनासै अब्लासो जोङो अननो हायो बा अनसुंथाइ हरनो हायो स' दा बे फंबायनि केसखौबो गेलेनो थांगासिनो दङ जेब्ला गेलेगोन बा जेब्ला आं बिसिनाव थांगोन बा सावरायनो थांगोन जुदि सावरायनायनिफ्राय जुदि साक्सेस जायोब्ला नोंथांमोननोहाय आं भिडिअ हगारगोन बा भिडिअखौ नोंथांमोना नुलांगोन स' दा बेखौल' आङो बुंहरनो सानदों हाजोआथ' फैगासिनो दङ खिन्थु फैनायावहाय मोजाङै फै आरो थांनायावहाय लोङै जायै खालामब्लाबो लासैनो न' फारसे दावगालां जाहाथे लामायाव जाब्रबथाय जाया स' आरो बेखौनो बुंनो सानदों आङो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना अनोब्ला शेयार आरो साबसक्राइब बा फल' खालामनानै थां जाहाथे माब्लाबा सम जायोब्ला आंनि अननायखौ नोंथाङा जाहाथे थाब मोननो हायो जाय बिथाङा
बा जाय मानसियाहाय मानसिखौ मानसि बायदि साननानै मदद होयो बा मानसिखौ मानसि बायदि साननानै सहाय होयो हेफाजाब होयो बैफोरबादि बिथांखौहाय बा बैफोरबादिनि भिडिअखौहाय मालाबाबो फोसावा बा मालाबाबो शेयार खालामा आरो मालाबाबो लाइक खालामा आरो फल'बो खालामा आरो साबस्क्राइब खालामना गालांखाया। नों जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जुदि नोंनो माब्लाबा सहाय नांगौब्ला नोङो भिडिअखौ साबस्क्राइब बा फल' खालामनानै थां बा शेयार खालामना थां। जेब्ला थेखा जागोन अब्ला नोङो जोंखौ मोनगोन। जाय बिथाङाहाय पाब्लिकखौहाय बा मानसिखौहाय मानसि बादि साना बेखौहाय मालाबाबो शेयारबो दा खालाम आरो बेखौ मालाबाबो फल'बो दा खालाम आरो बेखौ मालाबाबो नोंथाङा साबस्क्राइब दा खालाम। दा आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ जुदि गोरोन्थि सानदोंब्ला सिगांग्रो क्षमा बिग्रोयो अब्ला आङो जै बर' हारिनि